टाइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म दा बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर हांमा सापुरि बे हांमा सापुरि जितु बर' गुदि फरायसालियाव भेक्सिन कभिड-19 नि भेक्सिन थुनाय हाबाफारि सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो बे ओनसोलफ्रावबो गोबां दानि भेक्सिन होनाय हाबाफारिया सोलिदों, नाथाय भेक्सिनखौ जोङो सरकारनिफ्राय थोजासे भेक्सिन मोननो हायाखै। बिनि गेजेरजोंबाबो बिथांमोना दिनै भेक्सिन होबाय थादों। बिथांमोना मा आयदायै मा खायदायै बिथांमोना भेक्सिनखौ दिनै होनो सुबिदा मोन्दों। थारैनो बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिन्थिनानै लानि। बिथांमोना थारैनो जोंनि साखाथियाव दङ। थारैनो बिथाङा हयथ' कर्मचारि, बिथाङा बिनि सायाव जोंनो गुवारै बुंथिगोन। दिनै बे भेक्सिन थुनाय हाबाफारिया बेसेसो सुबुंनो नोंथांमोना बे भेक्सिन होनाय हाबाफारि लादों? गिबियावनो आङो नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइन्स निउस चेनेलखौ थेंक्स खालामबाय। बेवहाय जोंनि दिनै आगमा सापुरि गुदि फरायसालियाव नुजाफैनायनि थाखाय। दिनै जोंनि बे हांमा सापुरि गामियाव दिनै भेक्सिनेसन होनाय खामानिखौ दिनै जोङो आसा आरो जोंनि जिहेथु गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जों बयबो जोंनि गामिनि मानसिफोरा बिजिखौ भेक्सिनेसनखौ जोंना सेन्टारफोराव थांनानै लाहैनाय जायाखैमोन बांसिनानो। बिनिखायनो जों बयबो रायलायलायनानै दिनै जोंनि बे गामियाव लाबोनायनि बेब'स्थाखौ जों खालामनाय जादोंमोन। बेवहाय जों मोनथाम गामि, जोंनि हांमा सापरि, मानिकपुर आरो सेरेन सनवाल गामि, मोनथाम गामिनि रायजो राजाफोरा दिनै बेवहाय फैनानै भेक्सिनेसनखौ लानानै गोजोननाय मोनदों। आरो बेसेसो सुबुंनो भेक्सिन होनाय? फार्स्ट द'ज ना इयो? बेवहाय फार्स्ट द'ज आरो सेकेन्ड द'ज मोननैखौबो होनाय जादों। दिनै 300नि एसे बारा भेक्सिनेसनखौ होनाय जागोन होननानै बुंदों। दा सोलिबाय दङ फार्स्ट द'जखौ, आरो सेकेन्ड द'जखौबो 200सो जागोन होननानै फोरमायदोंमोन जोंनो। दा बेयाव नोंथांमोनाव जिहेतु बिजि होनायफ्राव रायजो राजाफ्रा हयथ' गोबां बाहागो लाफैदों जानो हागौ, आरो बेसेसो सुबुंनो नोंथांमोना होग'नो हाखो? सिगांफ्राव बेयाव लाबोदोंमोन नामा बिदि होनाय? सिगांथ' जोंहा बेफोरबायदि होनाय जेबो माबा लानाय जाथ'वाखैमोन। दासो फार्स्ट टाइम, दासो जों बांसिनानो जोंनि गामिनि सुबुंफोरा माने मेडिकेलफोराव थांनानै लाहैयैनि थाखाय जोङो बे बेब'स्थाखौ लानाय जादोंमोन आरो जाहाथे गामियावनो लानो हानायनि बेब'स्थाखौ जों रायलायनानै लाबोनाय जादोंमोन। दाबो गोबाङानो दं आरोखि? दाबो बहुद गोबाङानो दंबावो लानो। दा जोङो जुदि थालांबायोबा आरोबाव उनफोरावबो आरो बेनि बेब'स्थाखौ जों लाबोगोन होननानै आसा खालामदों आरो।